हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। जोंहाबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर। दिनै आङो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओंख्रि संनाय। दिनै आङो दाउ फाजा एवगोन आरोना लोगोफोर। न'निनो दाउ फिसा बुथारलायबाय जोंहा। दाउ फाजा एवनोसै, बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर। अननानै नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। रेडि खालामखाबाय बिबैया, गोदानानै दोनबाय। आङो आलु आरि हानांगौ आरोना, आलु हानोसै। आलुआबो नै लायनाय गैया, आङो लानानै फैनोसै आलुखौ बैयावसो दोनदों आरोना जोंहा। आलुखौ बस्था बायनानै दोनदोंमोन, ओमफ्राय बेनिफ्राय एसे लायनानै जाफैयो आरो। बोथोरा बिराद गाज्रि लोगोफोरनो, गोसोम अखा हाफिननो नागिरबाय, गोसोम जानानै दं। सोनाबथिं बांसिन गोसोम जादों नामा। बस्था बायदोंमोन आलुखौ नै सेस हाद्रि नांजोब्बाय गेसाव। आयौ नै गैला, गेसाव जाबाय। बोथोरा ओरैजाय सोनाबथिं बायदि जादों नालाय लोगोफोर। जि लामहैदोंमोन आं गोजौआव, राननाय नंला बे। नै बिराद गोसोम जाबाय, अखा फैगौ गुदियाव गोसोम जाबाय। फोरोंगासिनोसो ओमफ्राय। फैबाय गासिबो सायजोब आरोना लोगोफोर। बेदराव होनो आन्थाल' एसे सायनोसै, बेदरखौ फाजा बायदि खालामनोसै। रोसि एसे जेबनो बेयाव दोननोसै। सामब्राम बानलु रेडि खालामनोसै। बेखौ लेमनानै लानोसै आरोना लोगोफोर आङो सायनानै। अखा हानो नागिरबाय लोगोफोर बोथोरा। बार बारसो जाबाय। बार बारबाथाय दिगदार जागोनलै। गोजौआव जि लामदोंमोन आरोना लोगोफोर आङो, ओमफ्राय एथेबाखै बबेखौबा गोसोम जाबाय। थांस्लाबनो हागोन ना हालासै आङो। जा गोसोम जाखाबाय लोगोफोर। बार बारनायबासो उरायलांजोबगोन आंनि जिया। एथेबाखैमोन आं माखासे। आयौ माबोरै जाखो बोथोरालाय। जा गोसोम आं बेफोरखौ ओरैनो थिखोनाल' दोनसै। बिदि खालामना दोनदों, रानाखै जिया लोगोफोर। एथेबा दोनबाय आरोना। जा फैखागौ गोसोमनो नै हौ होनबोलायगौ आरोना लोगो। बयामखौबो थिखोनोसै। आसार बयाम, आसारा बयाम मोनसे जोब्बायानो ना लोगोफोर आंना, ओंखायनो बेखौ सुबाय आङो। खोमसि जाथारबाय नै न'आबो।
लाजाला लाइट होबाय आरोना लोगोफोर आं नै लेमफिननोसै लेमना लांसै आं आलुखौ अखायासो नै होबाय अखाया हाबाय थाइफ्रिबाय अखा हाबाय आरोना लोगोफोर थिगसे लोगोफोर आङो आलुखौ सुवाखै आरोना सुनांसिगौ अखा हानायखाय आं सुथ'नो हायासै संनो लाबाय लोगोफोर आङो दाउजों सुना लाबाय आरोना लोगोफोर अखा हानानै दसे थाथ'बाय आङो संथ'वाखै ओमफ्राय संनो लाबाय आरो दा हालाबाय बोथोरा अखा खोरोमलाबायनायखाय संथ'वाखैमोन आरो आङो थावा दुंबाय जा गोबाव दुंखाबाय थावानो सामब्राम होबाय संसै आङो बेदरखौ मोनसिगोन लोगोफोर नै नायनोसै मादि जाखो दैया रानबाय आरोना लोगोफोरनो दैया रानबाय संख्रि साखिनायसै आरोना लोगोफोरनो दिनै बेदरा भाजा बायदि जाबाय होनबाय आरोना लोगोफोरनो फोमोनसै आङो ओंखाम जानोसै नै लोगोफोर बेदरखौ रानना लाबाय ओमफ्राय नै थाइबें सैसे लाबाय आङो सामब्राम बानलु संख्रि ओमफ्राय नै गथ'फ्रा सफैबाय आरोना स्कुलनिफ्राय जानो लाबाय जोङो जालांबाय थानोसै लोगोफोर अब्ला आङो भिडिअ जानायखौ लाबाय थालायला ओंखाम जानोसै बेदरा दिनै भाजा बायदिसो आरोना लोगोफोर गोथाव जाना जायाखै हो देलाय मा होनदों गोथाव जायाखै सना गोथाव जायाखैनो